लोगोफोर, देहाखौ लोमजादों होननानै दुगैयालासिनो थायोबा माबायदि मोनो जोङो मिथिखायोना। बेनिखायनो गथ'खौबो आङो आयानखौ लोमजाबाबो एसे सान्दुं दुंनायावहाय सान्दुं गोसायाव दै गुदुंजों लुस्र'बाय आं, मानोना उन्दैयाबो स्रां मोनथों देहाया। लोमजादों होननानै गस्ला चेन्ज खालामबाय थाबाबो जायाना, जों गिदिरानो माबायदि मोनो। बेखायनो लोमजाबाबो गथ'खौ आङो थुखैनानै होबाय आरोना, एसे स्रां मोनथों होननानै। ओमफ्राय मा बुंनांला, ओरैबायदि मोजां मोनदों उन्दैया, माने दुगैखांनायनि उनाव उन्दैया गोदो गोदो उन्दुदों आरोना मोजांनो। बिनि सिगां साननैसो सिगां मानसिया आइखां मायखां बिदिनो डिस्टार्ब खालामबाय थादोंमोन आरोना उन्दुनायाव। ओमफ्राय आङो थुखैनो मोननानै ओरैबायदि स्रां मोन्दों। थुखैनायाबो मा मिथिगौ ना, आङो रावबो गैयै थुखैदों। बिबै बिबौआ माने बिदि लोमजाबा थुखैजानो बायो आरोना, गिनाय फैयो, थुखैनाङा बेफोरबायदि सानो आरोना। ओंखायनो आङो रावबो गैयियाव थुखैखोमादों आरो। नोंसोरो सोरबा सोरबा बिदि खालामो ना खालामा कमेन्ट खालामहर। आङो बिदि खालामखोमायो आरोना, बांसिन थुखैजानो बायो नालाय बिबैया अननानै, बेखायनो। ओमफ्राय थेवबो बिमाया मिथिखायो मालाबा मा खालामबा मोजां जायो, बेनिखायनो आङो थुखैनानै होखोमादों आरो दिनै। ओमफ्राय उन्दैया ओरैबायदि गाजाखा खेलायखायो, गस्ला गाननायाव जि खारबाय आंखौ माबानानै आरोना, गाना गाना होननानै। ओमफ्राय माबा नायनोसै होननानै आङो थगाय थसिसो गानहोबाय। बिनि उनाव लोगोफोर, बेखौहाय आङो फ्रेस खालामखांनायनि उनावहाय आंथ' नायदो माबायदि जाला बुद्रु, उन्दैखौ नायनानैनो आंबो लोमजानाय देहा। ओमफ्राय आंबो फ्रेस जानोसै आरोना, उन्दैखौ खालामखांनायनि उनावहाय फ्रेस जानानै लाबासो आंबो स्रां मोनगोन, आंबो मोजांबासो उन्दैखौ नायनोबो हागोन नालाय। दाबो नुवाखै गारमाया माबायदि थसेब जालायलायदों, गगा मोननानै गुजुनाय दाबो हामाखै आंना। बेखायनो उन्दैखौहाय देलायहोखांबाय आङो साखोन सिखोन। बेनि उनावहाय आङो फ्रेस जानानै लाग्रोनोसै आरो लोगोफोर। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ, ससेब्लाबो दसेब्लाबो नोंथांमोना अनसायबाय थाबानो जाबाय। बेबायदिनो नुवाखै जों दिनै नारें खाजि नारें जुमब्रा जानो नागिरदों, टंलानि बिहामजो बिहामजो आरोना। सोर साबेसे फैयो दिनै? बा दादि गोदोनियाथ' जाखाबावा, थेवबो जानो फैबाय आङो, एसे जानोसै। नारेंखौबो हानोसो रोंबावलानो। ओमफ्राय दिनै नोंथांमोननिसिम जानानै देखायनोसैलाय, नायलांबाय थाबानो जाबाय। बिदि नङा, गल ओरै स्प्रिं बायदि हा, स्प्रिं ओरै बिदि हालांबाय था। बा दिनै मोनजानोसै। बेयाव बारा कालार नुवाखैना थाम्फैया। जायो थेवबो ओंखायनोबा साबसिन गोथाव नामाव ओइलाय लाबोखादों फुलिलाय। आंथ' गथा गथा हानासो जाफेरदों। खुन्दिया मोननांगौ ओमफ्राय देलायलायाखै। जोंना रेडि जाबाय नै बेलानो? जुमब्राया। ओमफ्रायहाय मानसि जानाय नायनि र'। जानाय नाय, साखिनाय साखिलाय, tasty or not tasty. गोथाव जाबाय। माइ सिफ्लेलाबा मा होनो माबाया बिदैया ओंखारगोनदां। नांला खबसेनो जानो नाख्रोसै नामा? ओइ दंखायो आंहा। आं नांगोन गैला। नै बिदिखौ ला, न'निया दंबा। अ बेखौनो हरदो, बाहायबाय थाला माबाखौ प्लास्टिकनिखौ मोजांसो, प्लास्टिकनियाबो गुरै नङा। र' बे आंनि बाहाग नै उन्दैया जाहोआलै। आंहाबो मिथियालै मा जागोन, नाङा र'। बानलु ए हजम जायाबा जायो रे बे जाथा हजम जाया। ओमफ्राय एसे उदैयानो उरगा उरगि जायोना। बानलु दङ। लिसु बायदि माने बिनो रोङाखै बिदि गोथाव नङा ना मिथिखादों नामा बेबो। हनै सोरनो नांगौ? माइ जानायब्रा आब'? जानाय नाय। गुजुनायाव बांसिन जासिगोन आंहा। गुजुनाया बारा जायो ने? दिनैसो जागोन हिसाब। ना ना ना। Nana.